जाफैनायनि उनाव दासान्दि इउपिपिएलनि जानानै गोबां फोसावदिं मेल खालामबाय थानाय जों नुनो मोननाय जादों। बे हिसाबै इउपिपिएलनि थासारिया माबायदि दा? इउपिपिएलनि थासारिया जोबोद मोजां। इउपिपिएलआ सिस्टेमाव दंखायोमोन। 5 बोसोर सरकार सालायबोखानाय मोनसे जिहेतु दोलो रायजो राजाफोरनि थाखाय समाजनि थाखाय गासैबो जाति जनगोष्ठीफोरनि थाखाय इउपिपिएल दोलोआ मोजां सिस्टेमनि गेजेरजों मोजां भिजन मिशननि गेजेरजों गासैखौबो खौसे खालामनानै दिनै सालायबोदों। सिगां रायजो राजाफ्रा जाति जनगोष्ठीफ्रा बुजियाखैमोन। दिनैनि तारिखाव मोनफ्रोमबो जाति जनगोष्ठीफ्रा दिनै बुजिजोब्बाय, स्रां जाबाय। दिनै इउपिपिएल सरकार मानिजाथाव प्रमद बर'नि दैदेननाय इउपिपिएल सरकारा मा बेखौ दिनै रायजो राजाफ्रा दिनै मोखाङाव नुनो मोनबाय, मोनदांबाय, हमदांनो हाबाय। बेनिखायनो एबारनि जि इलेक्शन बे इलेक्शना इउपिपिएलनि थाखाय जोबोद मोजां। आं जेरावबो खबर लादों, जेराव सुबिदा जादों आं बेवहाय थांनानै बिसायख'थिनि फोसावदिं मिटिङाव थांदों आरो नोजोर होदों। दिनैनि तारिखाव इउपिपिएलआ पावाराव फैफिनगोन आरो मेक्सिमाम नाम्बार लानानै सरकार दानो हानाय मेजिक नाम्बारसा दाथ' आथिखालाव जाखाबायानो। आरोबाव खैदिनमाननि उनाव मोजांसिन जाबावगोन होननानै आंहा आसा दं। नोंथाङा दिनैहाय नैबे निसिमा समस्थियाव दंफैयो। दा नोंथाङा हयथ' निसिमा बे समस्थिखौबो बेरायबाय जानो हागौ। दा सिनारिया माबायदि? आङो मोननैसो जायगायाव गिदिंबाय। निसिमा ओनसोलाव मानाव गेदेर EM रन्जित बसुमतारी देरहागोना खाथां बेवहाय खुनु दावराव दावसि दिनैसिम जों नुनो मोनाखै। जेराव थाङो बेवहायनो इउपिपिएल BPFनि खुनु मोनसे गोहोम आं बे समस्थियाव दिनै नुनो मोनाखै। बोथोरा दिनै बहुद सोलायदों आरो सोलायबावगोन। रन्जित बसुमतारी बिथाङा देरहागोन, बियो आंनिफ्राय 100%। रायजो राजाफ्रा मोनसे सन्देह खालामदों दि नोंथाङा इउपिपिएलआव जयेन जानायनि सिगां BPFआ सानथि हान्जायावमोन। नाथाय नोंथांमोननि जे XNDB आफाद बिथांमोना APB मोनसे हान्जा जोनोम होबाय। दा बेवहाय नोंथाङा थायालासे BPFखौ गारनानै मानो इउपिपिएलआव जोगदान जाखो होननानै? बेयो गोरलै बाथ्रा। दिनै भारतनि गणतन्त्रनि सिङाव जायखिजाया रोखोमनि गोनांथि जायोब्ला सोरबा सासेया गावनि माबा जुदि साननाय आरो थांखि आरो माबा मोनसे थांखि दङब्ला बिथाङा पार्टी दानो हायो, पार्टी दानानै इलेक्शन गेलेनो हायो। बे जोंनि गासैनिबो अधिकार। खिन्थु आं दिनै फैनायनि खारना जाबाय मा एकर्डआ जाबाय 2020 सनाव 4.5 बोसोरा थांबाय, नङा होमबा? 4.5 बोसोर थांनायनि उनाव जि मावनांगौमोन बे मावनांगौ खामानिफ्रा दिनै आद्रा जानानै दङ। स्पेसियेलि NDPफोरनि इसु आरो एकर्डआव लिरनानै लाबोनाय माखासे इसुफ्रा दिनै पेन्डिं जानानै दङ। बे पेन्डिं जानायाबो खामानिखौ मावनो हायैनि थाखाय नङा, बोस्रांनो थाखाय समनि आंखाल जानानै फैदों। आं बिनिखायनो सानदों जे एबार बेबादि मोनसे गोहोजोंनो थानानै BPFखौ दिनै नागारनानै आं दिनै फैनो गोनां जादों। खारन आं नुखादों फिउचारा इयुना दिनै इउपिपिएल सरकारनि जानानै दं। आरो आं जुदि BPFआव थायोब्ला आरोबाव 5 बोसोर डिप्राइभ जाबावगौमोन आरो मावनांगौ NDPनि जिथुनाखि इसु माबाफोर इमप्लिमेन्टेसन बियो आरोबाव उन जालांबावगोन होननानै आं सानो। बेनिखायनो गोहोजों थानानै इमप्लिमेन्ट खालामनायनि खामानिखौ आखायाव लानो सानो। दासान्दि BPFआ माबायदि थासारियाव दं होननानै? BPFआ दिनै बिथांमोना घाबरायनो हमबाय। बिथांमोना मिथिखाबाय जे बे इलेक्शनाव जेरैखि जाया जेनसिगोन बेखौ दिनै बिथांमोना मिथिनो मोन्दों। बिनिखायनो आङो आन्दाज खालामदों दिनै BTC बायदि इलेक्शनावनो बेबादि मोनसे माखासे गाज्रि बारहावाखौ दिनै
आंनि आन्दाजाव आं रिपर्ट लानायाव दिनै बिपिएफआनो खालामजेनदों उदालगुरिनिफ्राय आराम्भ खालामनानै बावखुंग्रिसिम दिनै बेबादि मोनसे जेंना बा दावराव दावसि बुलायनाय जि थासारि सृष्टि खालामदों बियो बिपिएफनिफ्राय सोमजिदों। इउपिपिएलआ बेबायदि संगठन जानो हाया। गणतान्त्रिक पद्धतिजों डेम'क्रेसिखौ अहिंसानि लामाजों फैनाय मोनसे दोलोआ बेबायदि गाज्रि रोखोमनि थासारि सोमजिहोनायाव कुनु दिना इउपिपिएल जानो हाया। दिनै हाग्रामाया गावस्रा बिपिएफआ जेनसिगोनखाय बेबायदि मोनसे थासारिनि गेजेरजों बिथांमोना माबा मोनसे मुलाम्फा जागोन नामा, पावाराव फैनो हायो नामा, बेबायदि मोनसे थांखिजों बिथांमोना स्टार्ट खालामदों। आरो आं सानो बेबादिखौ दिनै खालामैया मोजां। जोंनि बे बिटिसिआ मोनसे नेहात आसामनि सिङाव मोनसे रिजनेल मोनसे जायगा बियो। बेवहाय जोंहा गुसु थासारि नांगौ। गणतान्त्रिक अधिकारखौ बाहायनानै जोंनि नोगोरारिफ्रा गावनि अधिकार भट होनो मोननाय मोन्थायखौ जाफुंहोनो हानांगौ। बेबादि मोनसे थासारिखौ सृष्टि खालामनांगौ। दावराव दावसिजों जेबो हासिल जाया, बियो फेलें जागोन। नाथाय बिजेपिआबो गोख्रोङै बाहागो लानायखौ जों नुनो मोननाय जादों। बिजेपिआ देग्लायल' खालामदों नङा, 2025 सनाव बिथांमोनाबो मोनसे थांखि दं जे बिटिसि ओनसोलखौ बिटिसिखौ गुबुन गुबुन सिक्स सिडिउल बा गुबुन गुबुन काउन्सिलफ्राव बिथांमोना गासैबो आक्रमण खालामजोब्बाय। थांनाय समनिफ्राय बिथांमोना दिनै इलेक्सनाव बाहागो लाबोदों। थांनाय बारावबो बिथांमोना 9 जनसो माने बिजाथि मोनदों। देग्लाय सरकार दानोनो बिथांमोना जानजि खाफ्रादों। बेयो खिन्थु दिनै जोंनि थाखाय, माहारिनि थाखाय, हारिनि थाखाय, बिटिआर ओनसोलनि राजखान्थिनि थाखाय बियो गिलु बालु। बेखौ जानो होनो हाया। थांखिया बे जोंखौ दिनै नोरजिया खालामनो नागिरदों। जों दिनै फिसा जाथि, जोंनि साननाय हनाय बे ओनसोला ओरैबायदि गोग्लैसोनाय। जों बेवहाय दिनै ट्राइबेल माहारिफोरजों लोगोसे गोग्लैसोनाय जाथि जनगोष्ठीफ्रा दिनै थुबुर जानानै दं। जों सान्थि थानो गोसो जादों। खिन्थु दिनै गिदिर पार्टि बिजेपि हान्जाया आरो दिनै कंग्रेस हान्जाया बेवहाय फैनायनि ओंथियानो बेनो। बे 6 सिडिउल एरियामोन। बे 6 सिडिउल एरियायाव ट्राइबेल बेलेन्स ब्लक, बेवहाय रिजार्भ सिट दं। जोंहा बिटिसिआव मोनसे क्ल'ज दङ। ट्राइबेलफोरनिफ्राय 30% रिजार्भआ रोखा जों मोनथारनांगोन। खिन्थु दिनैनि तारिखाव बेबादि रिजार्भ सिटआवबो दिनै बिजेपिनि आरो कंग्रेसनि सोरबा दिनै नन एसटि मानसिया दिनै नमिनेसन होदों। आरो नमिनेसन होनानै बिथांमोनखौ एक्सेप्ट खालामनानै दिनै बेबादि राजनितियाव दिनै बिथांमोना बाहागो लादों। बेयो जोंनि थाखाय, हारिनि थाखाय गिथाव बाथाव। बेबादि जानाङा। आरो इयुनाव जानो हायै बायदि जोंनि सरकारफ्रा बेखौ थांखि लानांगौ। आरो जोंनि मानसिफ्रा सांग्रां जानानै थानांगौ, जाहाथे बिथांमोना बेबादि खालामनानै जोंनि बिटिआरखौ बा जोंनि बे काउन्सिलखौ बिथांमोना लाङा, बेखौ नोजोर होनांगौ। बिटिआर एकर्ड खालामखांनायनि उनाव एक्स एनडिबिफोरनि जेबो माने समाधान जायाखिसै, जायनि थाखाय इपिपि दानो गोनां जादों होननानै थारैनो नंगौ नामा? बियो एनडिबिनि जिथु क्ल'ज, आं दहाय बुंखादों, क्ल'जआ इमप्लिमेन्टेसन जाबावनांगौनि गोनांथि दं। समनि थाखाय बियो जाफुंजोबाखै। खिन्थु बे क्ल'जफोरखौ जाफुंहोनांगोन। माखासे इस्युसफोर दङ। जेनेबा जोंहा मोनसे गिदिर सोमावसारनाय जादोंमोन, हाथियारखौ लानानै सोमावसारनाय। बेवहाय मुंख्लंफोर जाबाय। गासै 3,000सो मुंख्लंफोर जानानै दङ। बिथांमोननि गासैबो भेरिफाइड जाना दं माखासेया। आरोबाव थिग बेबायदिनो एनडिबि हिसाबै जायफोर लामसाम मोननांगौमोन, गावखौ एनडिबि होननानै सिनाखि होनो हानाय दासिमहालागै एनडिबिफ्राबो जायाखै। बेखौ मावफुंनांगौ आरो बे जानांगौ। आंनिफ्राय आं बेखौ रोखा बुंदों। जोंहा दिनै बेबायदिनो जोंनि गेजेराव सेरखाय बेरखाय जानानै थानायाव जि मोनसे परिस्थिति जादों, मोनब्रै फेक्सनखौ दिनै जोङो बेबायदिनो खौसे खालामनो हायैयाव
बेबायदि गुलाय गुजाय जादों होनना सानो सम आरो सम फैयोब्ला गोदान सरकारा बिनि इनिसियेटिभखौ लानांगौ आरो बेबायदि लाहोनो थाखायनो आं दिनै इउपिपिएलआव दिनै जोगदान जादों आरो बिनि थाखाय मावनो आङो साखाफारा जादों।